ओखि सफैबायलै सना आयै सना सफैबाय ओखि थेंकिउ सना थेंकिउसै ओखि सफैबाय ओखि जिउ एमबि गैया वाइफाइसो लादों आयो एखे औ आङो बावाखै नै सफैनाया 6:30 सफैदों आं साइलेन्टसो उन्दुबाय नामा आखि नोंलाय हा जोंसे आयै सना आं साइलेन्टसो आरो आदसा 6 मिनिट जाबाय 10 मिनिटल' होनसै आं दे होमबा आखि ने नोंखौनो नागिरबाय दंमोन आं खनि बाजेनाव चेक खालामबाय लिलि बाजेनाव चेक खालामबाय आंनावबो नेट नाङिनि थाखाय खोनायासै मोजाङैनो मा रायलायखो नुवासै आरोना होमबालाय साइलेन्टबालाय माबोरै जाबावनांगौ बोरै मिथिबावनांगौ ना रायलायनायखौ फामि जोंथि एखे मिथिला दिनै ना खामानि बेस्थ' लोगो हमनो हायासै आं दिनै नोंखौ